नैबे बुस्थुआ थाङाखैमोन ओमफ्राय दा नै थांसिनबाय लोगोफोर दसे मावाबानो थानाया बियो दा गायगासिनो बिथाङा नै हासार लाबाय नै लोगोफोर हासारा बानलुखौ गायनोसै दा लाना फै Hello everyone, good morning, खुलुमबाय लोगोफोर welcome back to my new blog into this beauty channel आंनि to this beauty channel नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे दिनै गोदान ब्लगाव बरायनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं आरो नोंथांमोननि दिनाबो मोजाङै जालांबाय थागोन ओमफ्राय नै आं दा सिखारग्रोमोना ओमफ्राय आं दा नोंसोरनो मोनसे बुस्थु बिराद मा बुस्थु बानायनो नागिरदों बेखौ खोन्थानो नागिरदों माने नोंथांमोना नायलांबानो नुगोन आरोखि ओमफ्राय बेनि सिगां सिगां नोंसोरनो माबा मोनसे बुस्थु लानानै देखायनोसै दा आं गोबोरखि हासार लायनो नागिरदों सासे बानलु थफा गायनो नागिरदों नालाय ओंखायनो दा आं गोबोरखि हासार लायनोसै लोगोफोर न'आव दंखायो नालाय गलियाव अब्ला नायनो लोगोफोर फैद' हासार लायसै खदाल लानोसै नै लोगोफोर ओमफ्राय बानलु थफाखौ नैबेनो गायगोन नैबाव लानोसै खारायाव एलाय नै बानलु थफाया फुलिया फांनै दं नैबाव गायनानै दोननायदों माने बिदियाव गायलाबायबासो थाङो नालाय बानलु थफाया बागान गायबा थाङा खदाल लाखाबाय नै लोगोफोर खदाल बिफाङाबो औवानिसो गोबोरखि हासार लायसै दा ओमफ्राय नै मैखुना लोगोफोर गोबोरखि मैखुनसो दा बे गोबोरखिनि मैखुन नै लोगोफोर मोजां मोजां बेरथारदों हाब मेरला बेरदों र' दा हासारखौ लायसै दा नै जावनाय जासिगोन लोगोफोर हासारखौ गोबोरखि जोबसै बियो गोबोरखि गलिखौ देखायहर गलि दंखादों खान्थाला नायलाय लोगोफोर माबायदि नायलाय लोगोफोर खान्थाल फिथाइया नै मेरलाथार बा खान्थाल मोजाङै मोजां जाथोंलै बानलु थफाया जाबाय दा थोसिगोन नाहरगौ थोसिगोन ना थोथ'वा थोबाय दा नै लोगोफोर लाखांबाय हासारखौ नै अर्गानिक हासार मोनसे फट' हासार लाबाय नै लोगोफोर हासारा बानलु गायनोसै दा लाना फैफिनबाय दा नै बेखौ नैबाव गायनाय जासै आं गायनोसै दा आं बानायनानै होखाबाय ओमफ्राय गायनायाव नैबे गायसिगोन आरोखि नैबे गायसिगोन नै लोगोफोर गायनायाव मावाबानो थानाया बियो गायगासिनो बिथाङा नै गायखांबाय फांसे दंबावो गायनांगौआ फांसेखौ आं गायसै दा नै गायगासिनो बाव फांसेबाव ओमफ्राय बे गायखांबाय नालाय बेराखौ आं दुमसिगोन लोगोफोर बे गायगासिनो नालाय ओमफ्राय बिनि बेराखौहाय आं दुमसिगोन मोजां जादे बानलु नैबेजों लाबोदोंमोन नै हासारखौ लोगोफोर गायखांबाय गायखांनानै दा आं मोनसे बुस्थुआव थांसैलाय अब्ला नायलांबाय थाथ' लोगोफोर आं नोंसोरनो माबा मोनसे बुस्थु देखायनोसैलाय बाख्रियाबो गब्लंजोब्बायसो रा माथो एन्जरसो दं नामा ओमफ्राय दा नै लोगोफोर आं नोंसोरनो मोनसे बुस्थु मा देखायनो होन्दोंमोन बेखौ देखायनो थांसै माने ट्रेक्टर ट्रलिनि साखा बेयारिंआ बायनानै दं नालाय दा बे गोदान होबाय आरो ओमफ्राय फिटिं जायाखै मोजाङै दा बेखौ बानायनो नागिरदों आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै बेखौ बानायफिनांगौ लुज जाना दं माने मैया खामानि मावदोंमोन नालाय ओमफ्राय खामानि मावफुनाय समावनो बे लामा ससेयाव माने बाला लायदोंमोन आरोखि न' लुनो थाखाय बाला मानसिफोरनि अर्डार होनाय ओमफ्राय दा बेखौ लाबोबाय थानाय समावनो बे बेयारिंआ बायनानै होदों आरोखि लोगोफोर लामा गेजेराव ओमफ्राय दा मैया खुनुरुखुम लाबोबाय लासै बेयारिं गोदान सोनानै ओमफ्राय दा बे बेयारिं गोदान सोनाया फिटिं जायाखै आरो मोजाङै लोगोफोर हाबजोबाखै दा बेखौ बख'नानै मारिफिननांगौ दा बानायबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाथ'दो नैबे बिफाङाव जिरायसै दसे सान्दुंआबो बिराद थिं सान्दुं गोसा जाथारगोन दिनै दा नैबो दसे जिरायसै बनाव मा जानानै होबाय थायो नोंलाय गारि थाखा खामायनांगौलाय मा बांसिनसो जाबाय थायो
1000 खामायबा 2000 जायो रागा सामथाला आङो ट्रेक्टर लायोबाबो खस्थ' लोगोफोर बिराद मेंटेनेन्स थायो दा नै लोगोफोर नैबे बुस्थुखौ दोगासिनो नैबे बियारिं बायदोंमोन खाथियाव फैब्रा देखायनो माबा नायग्राफ्रा गाज्रि मोनगोन ना दा नैबे बियारिंआ बायदोंमोन नालाय सिङाव ओमफ्राय दा बेखौ सोबाय ओमफ्राय नैबे सिगनाटआ बेखौ दोगासिनो आरो आं लोगोफोर ओमफ्राय नैबे बुस्थुआ एक्चुअलि माबाया थ्रेड दानजोब्बाय बे बियारिं बायनानै ओमफ्राय दा दोबाबा हाबा आरो गोराथार उनाव दोबावसै लोगोफोर नोंथांमोना नायथ'बाय दे खेबसे बेखौ दोनांगौ लोगोफोर नै बल्ट' गंनै गंथामसो लाबाय आं नै 1 2 3 दा ओमफ्राय नैबेजोंबो दोगोन बाराबा थाब हाबनायनि एसे माबा थांगोन मार्तुलजों दोनसै मार्तुलजों जाया नैबे हाथरजों दोनसै दासो नै थांखांबाय आइदि सिखारबाय बोरमाया सोमावहरबाय थाइजां माने लोगोफोर दा गोदान नैबे जामो नालाय लिमोनो आरो एसे नैबे सेगनानै बे हांथाया दोलालाङो बेजों लिमोनलांबाय थायो ओमफ्राय ग्रिसबो दं नालाय दा दंबावसो लोगोफोर बेनो थाब गाज्रि जाबाय थायोलै खामानि मावबाबो खामायबाबो थाया खामायबाबो थाया मेन्टेनेन्सआवनो थाबजोबो खामानियालाय खामायो माने बुस्थुआ मोजां जानांगौ आरो लोगोफोर गासिबो इकुइपमेन्टफ्रा मोजां जानांगौ होमबानो थायो आरोखि बे फार्स्ट सोलायनो बायथाबाथाय थाखाय थाया नोंथांमोना नायलांथ'बाय थाबा जाबाय आं दोगोना लानोसै दा नै लोगोफोर जाहांबाय एसे थांसिनबाय नै दहायथ' नैबे बुस्थुआ थाङाखैमोन ओमफ्राय दा नै थांसिनबाय लोगोफोर बिराद खस्थ' बेयावनो बे थ्रेड जायोना बेरिं बायबाथाय ओरै एक्सेलाव नांहैनाय जायोना बै माबाया साखानि मा होनो आंबो मिथिजोबा दा बेनि थाखाय दानजोबो आरो लोगो दा ओमफ्राय एसे हाबलांसिनबाय ओमफ्राय ओरैबो नायसै सिंजों माबायदि जादों समान जादोंना जायाखै नै बिथिं एसे खालें दंबावो गोजौजों एसे नारसोहरबावनांगौ दा बानायबाय थाथोंसै आं लोगोफोर आरो नोंथांमोना नायलांबाय थाबाथ' बबानो जाबाय दोजालाबो दा नै लोगोफोर सासे दोलायबाय आं मेंथ'नानै थाथ'बाय दसे डाबल जाबनांबाय सिगनाटखौ एसे नांबावोसो दाबो टाइटआनो जाया थ्रेडआ दानजोब्बायना ओंखायनो टाइटआनो जाला ओमफ्राय मारिनायावबो खस्थ' जाबाय थ्रेड मिलायला आगा फासा जाजोब्बाय थ्रेडआ दा नै लोगोफोर जाजोब्बाय खामानिया कमप्लिट बरिया जाबाय नैबाराव बेखौ डाबल होनांबाय ओमफ्राय नैबाव कभार होबावनांगौ आरोखि बेयाव माने दै बायदिसिना हाबा बेरिंआ थाब गाज्रि जायो नालाय ग्रिस माबानानै बे ग्रिसआ जामनानै ओमफ्राय दा हाजोब्बाय खामानिया ओमफ्राय जिगाबो सुनाय दं बेखौ सालायख्लायनोसैल' लोगोफोर ओमफ्राय दा सालायनायसै लोगोफोर माबायदि जाखो ट्रलिया बानायनाया साखा बानायनाया नारेनिखौबो एसे टाइट मारिबाय बेबो एसे लुज जाबायमोन ओमफ्राय बेहा बियारिं सोलायनांसै आरो बेहा कभार दंखायनो लोगोफोर दा सालायनायसै आं लोगोफोर बे ट्रेक्टरखौ बे माने ट्रलिया माबायदि जानानै दं दा माने साखाया माबायदि एलाइनमेन्ट जाखो बेखौ नायनोसै दा स्टार्ट होबाय नै लोगोफोर सालायनायसैल' दा सालायनायसै लोगोफोर दा नै आं सालायनायखांबाय लोगोफोर लामायाव ओमफ्राय दा थिगानो जाबाय आरो लोगोफोर दा बेखौ दोननानै बे ट्रलिखौ बख'नानै रटावेटर सोथ'नोसैलाय एवनांगौ दं नालाय एसे थिगानो जाबाय दा लोगोफोर बिराद मेंबायलै सान्दुं गोसायाव खस्थ' मोनथारबाय लोगोफोर एफाग्राब सान्दुं थिं दा टाइमा 11:30 जाबाय साननि 11:30 दा एफा सान्दुं थिनस'आव बानायबाय थानाय बिराद मेंबाय ओंखाम उखैबाय ओमफ्राय दा दसे नेव जिरायनानै दै लोंनानै थाथ'नोसै ओमफ्राय ओंखाम जानोसै लोगोफोर सियारबो दंखायो नै लोगोफोर सायानो दा नै लोगोफोर ट्रलिखौ बख'लायबाय ओमफ्राय बेयाव रटावेटर सोनोसै आरो बै रटावेटरखौ बैखौ नैखौ सोनोसै नैखौ दा नैखौ बख'बाय दहाय साखा बानायदोंमोन ना बेखौ बियारिं सोलायदोंमोन ओमफ्राय टाइट खालामदोंमोन दा बेखौ दोनथ'बाय ओमफ्राय दा बैनि खामानि जालायबाय लोगो नैबेनि दा नैखौ बख'गासिनो नैखौ बख'बावनांगौ ओमफ्राय नैबे स्केलखौ बख'खांबाय दा मोनसे दंबावो दा नैबे सासे बिसोरखौ बख'जोब्बाय इकुइपमेन्ट लगायग्राफोरखौ बिसोरखौ बख'नांगौ बे ट्रलिनिमोन नालाय ट्रलि जइन खालामग्रामोन रटार बाहायोबा बेखौ नांलाया ओंखायनो बेखौ बख'ना दोनथ'बाय आरो
दा नै रटारखौ सोनोसै लोगोफोर एबाराव नायदो रटारखौ सोनोसै ओमफ्राय बेजों एवहैसै र' बख'ना लाग्रोनोसै दे र' एसे बावसैबाव मोनसे हाबाय आंना सोखाजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय फिसिना हा बिसोरखौ स्कुटिनाव लेथारगौ दा नै बे सोगासिनो आं फांसे सोना होग्रोबाय ओमफ्राय बे हाबाथाय एवनोसै लोगोफोर नोंथांमोना एवनायखौबो नुगोन एवनायखौ नुला नोंसोर लोगोफोर दा नै लोगोफोर रटारबो जरायखांबाय ओमफ्राय दा ओंखाम जानो फैग्रोबाय आरो ओंखाम जानायनि सिगां एसे गस्लाफोरखौ सुना लाग्रोसै ग्रिस नांनायफोरखौ अब्ला थाथ'दो लोगोफोर जानो नुसिगोन ओमफ्राय आखाइ सुनोसै नै गिलासाव दै लाबाय दै लुखाजोबनाय आखाइ सुखांबाय लोगोफोर ओमफ्राय दा जानायसै मा ओंख्रि जाखो भेन्दि भाजा अनला दंफां मैखुन आसार ना भाजा नोंहा मा मोनजाफाखो ए नै जिलापि दं जिलापि पाप्रा जिलापि पाप्रा होनग्रा सोरमोनलाय मा नाम दा नै जुलापिबो लाबाय लोगोफोर ओमफ्राय दा आं जानानै ओंखाम जानायखौआनो जाबाय नायलांबाय था नुलांबाय थागोन अनला ओंख्रि राइस कारि इंराजियाव ओमफ्राय दंफां मैखुन नै मासरुम थ्रि मासरुम होनांसिगोन नामा थ्रि मासरुम बर'नि जानाय जानला मोनला लगायबाय आं लोगोफोर बरिया ना फाजा मैथा सिख्लाजों संनायमोन लोगोफोर मैथा सिख्लाजों हाग्रानि मैथा जाखांसैमोन नै लोगोफोर आंहा नैबे ना फ्रायमोन अनला मैखुनमोन संख्रि लागोन नै चाइनानिसो ओमफ्राय दा नैबेबो जाबाय नोंना मा ओंख्रि अनला दाउलायनो अनला मैखुनसो नै जाखांबाय सिखारबाय आं जाखांनानै दानिया गय जानोसै दानिया गयाथ' नांथारगौ बर'फ्राथ' गय जाग्राखा नालाय ओंखाम जाखांबानो दहाय जि मोजां बिबार मोनबाय लोगोफोर दा थख्रबजोब्बाय नै गासिबो दा बेलासिना ओमफ्राय दै लुनानै होदों सासे बिबार मालिकआ गाबोन फुङाव बिराद मोजां जालायगोन सान्दुं दुंबा सेस थख्रबजोब्बाय नै दा गेवलां जोबमोन दे लुबाय था नोंहा थ' हेल' लोगोफोर नै दा दुगैखांलायबाय माने समाबो बेलासि जाबाय बेलासिनि 5:40 जाबाय दा ओमफ्राय दा आंबो दुगैखांबाय बे समाव ओमफ्राय दा ट्रेक्टराबो खामानिखौ मावनानै फैफिनदो आरो दहायथ' रटार लगायदोंमोन ना दा रटार लगायखानानै ओमफ्राय आङो थांनायखौ देखायासै ओमफ्राय दा खामानि मा मावनांगौमोन माने हालेवहैदोंमोन नालाय दाबसे जायगायाव दा हालेवनानै फैफिनबाय आरो लोगोफोरनो दा सफैफिनबाय नैबेयो एवनानै सफैफिनबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दा आंबो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नो सानबाय लोगोफोर आरो नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदों लाइक खालामदो आरो माबाफोर बुंनो गोसो दङबा कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ शेयार खालामनानै होदो लोगोसे आंनि टु डिसप्ले चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोफोर अब्ला गोजोनथोंसै लोगोफोर लोगो मोनगोन नेक्स्ट ब्लगाव